Namglang. Namglang itu Indo-Bhutan border. Seluruh Baba. 이 누구라이 하즈그 존에 자바이 부탄 라이즈 와우 투르생 부탄 라이즈는 예침 베나 파이치 박세 자 소마이나 Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि DS Entertainment YouTube चेनेलाव बरायबाय आनै आं दा दंफैयो भुटान बर्डाराव नामलांनि बे बर्डार भुटान बर्डाराव दङ स' मिथिंगानि नुथाया जा समायनाखा नै वाव जा समायना बैबो जाहैबाय नोंथांमोन भुटाननि गेट वाव जि समायनाखा भुटाननि गेटआ Bhutan ada deh Bhutan ini lugit dong Bhutan ini kita sudah sampai bye Bhutan ini समायना गेट वाव आं नोंथांमोननो जुम खालामना दिन्थिगोन दा माबायदि समायना बिबारफोरा 중국어로 해도 돼. 뭐 비디오스. Wah, जा समायना नै गेटनि बिबारा आयु जाबाय भुटाननि गेट भुटान रायजोनि गेट भुटान नामब्लां रायजोनि समायना गेट भिडिअसो जादों र'